मियालाय थांनाय साल सरस्वती मतानि साल एलिजा देब्रमा मुङै खरकसा परिनाय जों क्लास 12 परि तंनाय ब आरो नगनि न खरकसा टीचार बाय बरम फ्रेजांना नायमानि खुब सित्रा साजाकमानि आबनो तिनि ब गाहाम करं हामै फायमानि यागुल सुक्रुबै साइ खोनारिखा तिनि अपाति मुनि कक्तुमा मानै रोंनगनि हेडमास्टर ब आगरतला जिबि सागनायनगो थाङै तिनि अबखौ जोंना नायफायखा फायदिसं बांप्लिरो किसानाय लायानो दै रमफ्रेना नायनाय सुमन चौधुरीनि बागै बतामो साना नाय जों आब्रक खाना लायानो मियानि गथना कैसा सेराय इलिजा देब्रमा तो क्लास 12 इनके आरो मास्टर ट्रांसफार थांजा गागिनि मास्टर हाय बनो जवाहर मिया खायमानि बागै इनके ब दुख नांजागै नबा थाङै बिटि साइसिका इनके बनो खय नारगिया बे ताबुक जिबि पाटक गाहनै मियानो खौ मा आं ताबुक नायना फैयो बनो बे ताबुक नायखा सात ताबुक टिकिचा चाजाक सात टिकिचा काहाम थाबो ओंखाय जों दखनाका जे ब जे सुमन जे मास्टार जे लाइ थांनाय सालगो ब्रिरक बाय तमं हामियार खायो हनै बाहायके मिया थांनाय साल तो स्पेशल डे आसो टीचार रक नायकिनि खायनानि चेरै रक मा दुयल परनाय रक बा गा आजराबो अम हाय तमं सित्रा वान संनाय रक न बाहायके साबले इनभाइट खायै ताबो अम हाय पार्टी मं कतर हास्ते गनांगै खनावै बिरजाकि तंखा साबो इनभाइट खायबोनि बनो इनभाइट खायनाय आं आच्छा आं तो मिया थांदिया नगस के बनो इनभाइट खायनाय साबो आं किसु टीचार रकनो सुनका हायतो केबो गसलिया ओंखाय इनभाइट जेहेतु निजिनि स्कुल को तामबा फायनमन फायका ओंखाय ना आमतै किन्तु जवाहर खैमान से सालिया दाव आं बेलाय न जाना दिया ओ जैसा कई फन फायका सामनि इनभाइट बाय गाबो आं तिख्लायनाय न दाव जे सानमानि सुंगैनाय मानखा केबो गसलि टीचार ओंखाय जे आ गत नांफ्रु सरस्वती मताय पुरन रक जे स्कुल नि सिमे केबो खरकसा बा खरंनि न बारजारि जंनाय करि जे रिजाक दङ गाब्रु साब दङ ब टीचार दङ माने बाजारनि बारजा बाक्सा माने खुनै खुनाय सुथ्रुनाय उनि बाजा महै रिजाक ओंखाय बाजार ताजार खायनाय खायबायखा ओंखाय लकेल टीचार मा सब दङ बनाबो रिजाक तापस देबो मानो नायकिनि माबागै अमहटखै ठीक अजर बकरी हाइफन टीचार मा सब दङ बके माने खुनै सुरि दङ बिनि बुमुंखौ नारायण चन्द्र बोस बो माने खुनै न खेजारि चाबाय माने लास्ट हान्ता सुबानो सुरि तनि रुवा आं पुरो गथना आंखा ने आं पुरा तदन्त नाहारका आं पुरो गथना हाया प्रि रक सेका बा थानाराव कोनो केस रक दाखलायका बा बो भाई तिनि खलायनाय तिनि अरब फायना नंयाखै आं से थांखामो हाइफनो ओसी अफिसार बाय आं सालायजाखा आं सफैनाय हरपानो सफैमान आबोनि एगेन्स्ट आंनि स्कुलनि तरफ थिक आं खायसे एफियार खालायनाय ओंखाय अमहाय टीचार न कारि बनरनि स्कुल लगले ते गुबुन टीचार रनि तमं हामिया अमहाय रक माने पार्टी मुंदांखा ते कुबुनिखाय तंनियाखौ कमनिखाय तो आगियो खनाका गतना आगियो ता आपको ओइ स्कुल आं तो सबैयाखौ रम जब 12-13 हयतो आं थांमानिखा आरो 2015 थाव जइन आं थामपुरु खायाव गतना नियाखौ आगियो मैफायका आं थामान परे कमिया महै गतना लास्ट पाइथा क्वेश्चन जे अमहाय तमं सित्रा वाइसा वाइनिसे अमहाय आगे लाइ थांनाय सालगो खायबायका गा अमहाय टीचार गरै पुजापुर त खरकसा खरंनिसि रोंनक नायकुलना बगै बारजारि जागौ गा जरावो अमहाय तमं सित्रा वान सुंनाय तमं सित्रा खायनाय रंनो स्कुल हाबनाय बगै परमिशन दिखेरा साखामोन ना बनो हानो कसामनि स्कुलनि टीचार ने बनो इनभाइट खायमोन आबो त साखा ना बो बाहाय वान सुंना आं बेलाय चाजागलि आं हैनो अमनो सुंगो ताबो ब टीचार साबोनि कबंबाय ब फायका स्कुल आबनो आं बेलाय चाजागलि आं साबोनि कबंबाय ब फायका स्कुल नाय आं टीचार रकनो सुंगो आबो आनि आ सुंमनो ताबो टीचार केव रेस्पॉन्स रियाखा आइफन आं टीचार को किसे फोन नै आउ बेबारो बनो ताहानि आम तिखाय नर खबर दि केव न केव सावैनो गतर फैगिना नै आं ताबुखाय टीचार मो रेसार्ट फैगानि ताबु केव साया खाना साबोनि कबुम बरो नि डेजिग्नेशन सिनेमा आंगारनि फोरोंनाय बख्रब याकसु
assistant head. Ni pasente je jawok jerai to sak hamno ko klaijak ngang kendorok ni rengnok ni bukhakti le kono soba bono bobo hairok kna ni bagi wan sojak tong. Coba tabuk emergency ngui tabuk kicha bono subai kelang kasini 2000 rang. Emergency kita jika kenapa sekolah istabu salahnya yang tebo tahu ke hotak siapa ang joto be salahnya jorak diri kaba bono giti pai job kicha subanu hundai 2000 rupees dikelang kahai pano jini ngabu khaben guardian rokai nangya le sata itu ani school ni torop theke school ni yang norok bono ya sakti hinde yang kai